सनाफोर गुड मर्निं गासिखौबो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोबाय सनाफोर आं दासो नै फिसाजोखौ दोनना फैदों नै लामायाव थाबायगासिनो दं अखा हाबाय नै अखा लोगो मोनबोबाय गारिखौ बैयाव दोनबोबाय आङो लामायाव दोनबोबाय बैलाय बाव दोननानैथ' दाख्लै हरसे थादों गारिया माबायाव न'आव लाबोनो रोङाखै आरो बावनायजोंनो मा जायो हरसे रावबो लाङैखायसो फुङाव दोनलांनो नागिरबा गारियानो गैया अबाव थांखो सानबावबाय आं बिखाख्लाब माबा माबि सानदेरजोबबावदोंसो आङो आयौ सोर लांखो मोनायावलायसो सानबावदों ओमफ्राय गारिखौ नाहरबाय आं खामसालिनिफ्राय दङ आरो गोसोआ सान्थि मोनखाबाय मा जायो नोंहा मानो गाबो हंगारब्रा हंगार दख'नायाव आथिं बिदि नोंनि आथिङा लाबायखोसि दलद थालाय बायलां बिदिबा नै अन्थाव बाथाव बिबारखौनो थैनो बायदि फसायनानै मा जाया बे मोननै बारजाबथारनाय नै अखाया सफैनाय लोगो लोगो बुरजा जाबाय दे ओरैबादि मोजांखा नायलाय अन्थाव बाथावनो बिराद मोजां ना ओरैबायदि साइज नै सिखिरियाबो बागासिनो दं सिखिरि नों बिबाराव बा होननायसो जाबाय आङो फुङाव दुगैबाय थानानै माबा एकदम हरसे फांखा जानायजों जाबजों गुजुग्रासो जालायलांबाय माने गुजुनायानो स्रां जाया बुंबाय थानांगौ खब जाखो ना माखो मालाबा मस्ला बिदै खिगुलायनायसो रुनानै लोंसै आं सनाफोर मा जायो जाथों स्कुल गैयियावसो लोंनांगोन एकदम फायखाना खाथियाव थानांनाय बायदि उदै गरम जायोना बे मस्लानि माबा लोङोबा साहा फुदुंसै सनाफोर साहा बे आंना बे साहायानोसै साहानि बेमार बे साहाखौ आं गारनो साननानै गाइखेरखौनो दाख्लैहाय बिहरलायासै आंनो 1 माससो गाइखेर दाहोफैथ'सै आङो लोंथ'ला होनबाय ओमफ्राय बिदि होनदों जेन'बा थाबाबो जाबायमोन आरो आं गोसोबानो गाइखेर लाबोनानै लोंफैयो दखाननिफ्राय लाबोनानै लोंफैयो खेबसेनो गारनो हानाय नङा खोमालै आङो साहाखौ माने लासै बिदिनो गारलांसै गारनो सानबाबो हायाहाय जारलासो थानोनो हाया माबा गाइखेर नङाबानो माबा उसुबिदा माबा जायाखै माबा लोङाखै बिदि मोनो ओमफ्राय साहा लोंबासो आंहा माबा जाखाबाय सानो ब्रेकफास्ट जाबाबो माने गोजोननायानो गैया साहा मोनलोंदेराबा अयभासआ एसे गाज्रि जाबायलै गोदो सिख्लायाव लोंथ्रामोनहाय आङो रानि बिफायाबो होनबाय थायोमोन बोरो नोंनि गोदोलाय माथो साहाखौनो लोङामोन नोंलाय दालाय मानो लोंखो होनबाय दा माने रिजोना जाहैबाय खामानिया अभारद्राय जाबाय खामानि मावसै ओंखामा जानो टाइम जाला आरो ओमफ्राय बे समाव नों ओंखामबो जानो टाइम मोनला साहाया लोंदावबाय दा बेनो आदोद जाबाय आरो आंनाव सिजोब्बाय नै साफा नुवासैदां केमेरायाव बारा नै 20 थाखानि लाबोलायबाय आंनो आन्थानो ओमफ्राय नै आयै फिसाया मुरिखौ गथ'आ माबायदि मारिना गालांखो अनसुनो होनानै ओमफ्राय नै सोर मा क्रिम फुनो सनाफोर नै आंनिया मेकआपआ बेनोसै बेखौ मोनबाथाय आंनो जेबो नांला जेबो मा होनोमोनलाय बेखौ मेकआप टेकआप माबा माबि बे फाउन्डेसन ना मासन बेफोरबायदि नांथारला आरो बे माबायाव न'आव दालाय प्लास्टार लिरा होमबा फुथिं होयोना मोखाङावबो दाना बेबायदि फुथिं नांथारला आंनो आरो साहा फुदुंसै नै आं गामलायावसो फुदुंगोनलै मोखाङावबो दाना फुथिं होयो बे माबायाव समान नुनायनि स्लिम नुनायनि आयै आं गेस जखाखौ देखायलाहाय एसे माराम जानानै दं मोखांफ्राव माबाग्राफ्रा बे एसे खाथ्रा खुथ्रुफ्रा समान जानायनि मोनसे माबा दं फुथिं मोखाङावबो फुथिं दङ फुनग्रा
बेखौ आं बायनाय जाया आरो बायनाय जाथ'वाखै बे बांद्राय सान्दुंआव ओंखाराबा ओरैनोबाबो आंनि मोखाङा मोजांखा आरो बांद्राय एथ' गाज्रि नंखाया ओमफ्राय नैबे सान्दुंआव अयथासार थांलाय फैलाय अभारद्रायावसो आंनि मोखाङा गाज्रि जायो आरो नङाबा मोजांखाथार आंना मोखाङा माबा सब माबासो जाबावो सान्दुंआव ओंखारथाराबा दफावलु फिसब फिसब गुफुर मोजांसो जाबावो साहा जाननानै रायज्लायबाय दे सनाफोर भिडिअखौ अननानै फुल वाट्च खालामना होदो सनाफोर टाइम दंबा आरो टाइमाथ' बयहाबो थोखाला दाना टाइमजों खारफानो हाया जालांबाय बयबो बेस्थ' बिजि बयनाबो टाइमानो थोनो रोंला मारै जाखो थाखा फैसाबो जेसेबां मोनो इसेबां थोनो रोंला टाइमबो थोनो रोंला होननायसो जाबाय जेबनाव हिनजावाबो